मिडियानि गासै खौरांगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावग्रोयो खुलुमग्रोयो। मैया जिहेतु जोंनि इउपिपिनिफ्राय मोनसे फार्स्ट फेज केन्डिडेटखौ लानानै फोसावबाय, समस्थिफोरखौ फोसावबाय, बेयाव आंनि मुङा फैयाखैसै। आंबो गोख्रों सासे इउपिपिएलनि जानानैनो टिकेट बिनाय, आंबो केन्डिडेट जानो गोनां बा आंबो टिकेट मोनगोनखौ साननानै बा हास्थायनानै गोबां खामानि मावबाय, स्ट्रंलि खामानि मावदों। आरो बे खामानि मावनायखौ जोंनि ओनसोलनि, जोंनि दरङाजुलि समस्तिनि 26 नं दरङाजुलि समस्तिनि गासै रायजो राजाफोर, गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा, रायजो राजाफोरा आंखौ सापर्ट खालामदोंमोन। आरो दिनैनि नैबे समाव जेब्लानोखि मैया टिकेटखौ फोसावबाय, केन्डिडेटखौ जेब्ला फोसावबाय, बेखौ लानानै जोंनि दरङाजुलि समस्तियाव जों दिनै नुनो मोन्दों मा मोनसे जिखिनि जोङो रंजानाय मोनसे परिबेखा फैनांगौमोन बेखौ जों नुनो मोनाखै। हयथ' बेयाव ओरैबो जानो हानाय, जिहेतु माखासे आंखौ नागिरदोंमोन जे जोङो दरङाजुलियाव गोदान निउ फेस केन्डिडेट बा बिजाथि फैयोब्ला देरहागोन होननानै गासैबो रायजो राजाफोरानो मिजिंथिबाय थादोंमोन। नाथाय मैयानि जि फोसावबाय बेयाव आंनि मुंखौ नुनो मोनाखिसै। दा बेखौ लानानै आं दिनै नैबे समाव बे प्रेस मिटखौ लानाय जादों। दा जिहेतु रायजो राजाफोरा आंखौ खावलायगासिनो बा खावलायदोंबो, दिनैबो दङ, दाबो दङ। आं भिजुवेलखौ दा नैबे समाव देखायथ'ला, दङ दाबो। जोंनि इयुथफोर दङ, जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरा दङ, आंखौ फनजोंबो गोबां आं माने ओरैबायदि अबस्थायाव दङ दा रिसिभ खालामग' हायाखै आरो फनखौ। माने गासैखौबो मा एन्सार होनो नैबे समाव। जियानो जादोंला जोङो रायज्लायनानै मोनसे डिसिसन लादों मा, जिहेतु माने जिथु बिसायख'थिया बयहाबो जिथु मोन्थाय दङ, हारसिं गेलेनोबो मोन्थाय दङ। बेनिखायनो जोङो मोनसे डिसिसन लानानै जे नमिनेसन होनायखौ बा उदां बिजाथि महरै माने गेलेनो होननानै बा थिरांथा लानाय जादों। जोङो जेब्लानोखि जोङो नमिनेसननि डेटआ फैगोन अब्लाना जोङो लैहोर थांनानै जोंनि रायजो राजाफोरा आंखौ जिहेतु खावलायदों गासिबो ओंखारगोन। जायफोरा फोथाया, आंनि जिखिनि फेसबुक पेज दङ बेयाव नायबाबो नुगोन आंनि खामानि मावनाय, रायजो राजानि आंखौ जि सापर्ट खालामनाय, बेखौ नोंथांमोना नायबानो नुगोन। आं जिखिनि आं जायगाफोराव आं हेल्प खालामबाय, जिखिनि सुबुंफोरजों आं रायज्लायनानै मोनसे मोजां परिबेकखौ मोननो हादोंमोन, मोजां मोनसे थासारिखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। बेनिखायनो जों डिसिसन लाबाय, नमिनेसनखौ होनायखौनो जों थिरांथा खालामबाय। आरो उदां बिजाथि महरै 26 नं दरङाजुलिनिफ्राय आं बिजाथि महरै गसंगोन। बबेबा दोलोआ नोंथांखौ खावलायोब्ला नोंथाङा थांगोन नामा? आं बिदि नैबे समाव माने मैयासो फोसावबाय, दिनै बे डिसिसनखौ आं लाथ'वाखै। आं जायखिजाया आङो नमिनेसन होनायखौ आं फिक्स खालामथ'बाय, जोङो रायज्लायनानै उदां बिजाथि महरै गाव हारसिंनो आं रायजो राजा थाखागोन, रायजो राजानि खावलायनाय। जिहेथु जोङो दरङाजुलियाव जोङो ओरैनो साहा खोला बायदि मोनो आरो एसे गोलाव साइजनि जोंनि समस्तिया। दा जोङो खोला पार्टआव जोंहा खमैबो 13,000सो 14,000सो भट दङ आरो बेखिनिखौ जों खोला पार्ट बायदि मोनना लायो। बा गासैबो गावखौबो जायफोरा जोंनि बेखिनियाव माबायाव नैबेखिनि 13-14,000आव गोलैना दङ बे सुबुंफोरा, भटारफोरा गावखौनो खोला बायदि मोनना लायो आरो बेखिनि। जिहेतु 17 बोसोर थांनायनि उनाव दिनैसिम जोंनि बे खोला ओनसोलाव जिहेतु सासेबो केन्डिडेट मोनाखिसै जोङो। बिपिएफनि समावबो मोनाखै, इउपिपिएलनि समावबो मोनाखै। नैबे समाव जिहेतु आं स्ट्रंलि ओंखारबाय, बेनिखायनो बे खेबाव खोला पार्टनि जिहेतु जोङो गोदानै बे खेबावसो जोङो बिजाथि मोनसिगोन होननानै मानसिफोरा आंखौनो गोबां सापर्ट खालामदोंमोन। आरो आं सानो बेयाव खमैबो नैथिं बे साइडआव जुदि केन्डिडेटखौ जुदि आं मोननायमोनब्ला इउपिपिएलनिफ्राय खमैबो आङो 70-80% भटखौ आंनो मोनगौमोन आरो गोबां बिपिएफनि वार्कारफोराबो माने निउट्रल जाना दंखाजोबोमोन जे नोंथाङा टिकेट मोननाय लोगो लोगोनो जोङो टिकेट फोसावनाय लोगो लोगोनो जोङो नोंथांजों थांजोबगोन, जों हेल्प खालामगोन। जायफोरा फैथारनो हाया बिथांमोनाबो निउट्रल जाना होगोन। बेखिनि बाथ्राखौ जोङो अलरेडि जोङो रायज्लायखानाय जाजोब्बायमोन आरो दा नैबे समाव मैयानि जिथुनिखि फोसावनाय बेयाव जिथु आंनि मुङा फैयाखिसै, बेखौ लाना एसे दुखु मोनजोब्बाय। आरो
बे दुखु मोननायखौ जुदि रायजो राजाफोरा जुदि नायनो लुबैदोंब्ला दिनैनि जिखिनि जोंनि दरंगाजुलिनि केन्डिडेट फोसावनाय फिथाइ बेयाव रंजानाय नुथायखौ नुयोब्लानो बेसे मानसि गेदारिं जादों जाया बेखौ नुब्लानो माने मिन्थिगोन मोनथिजोबगोन आं बेखौनो बुंबाय दा जोङो 26 नं दरंगाजुलिनिफ्राय जों उदां बिजाथि महरै जोङो नमिनेसन होगोन आरो आं मोनसे बाथ्राखौ सानदों जे जोंनि जेब्ला टिकेट बिनाया मोनसे समस्थियाव जोङो साब्रै साबाबो थायो बहाबा माखासेबो दङ बहाबा सानैबो दङ साथामबो दङ खिन्थु मोनसे बाथ्राखौ जोंनि लिडारफोरा फोसावबाय थादोंमोन जे फिल्डआव जोंनि सेन्ट्रेल बडि कमिटिनिफ्राय सार्भे खालामनो थाखाय फिल्ड सार्भे खालामनो थाखाय मानसि हगारहरदों बिदिनो माबायाव गामि गामि दङ माने मानसिफोरखौ जेनेबा खौरां लानाय जोहै जे फिल्डखौ सार्भे खालामबाय थादों होननानै बे फिल्डखौ जुदि हसाके बा नंथारगौब्ला बे फिल्डखौ सार्भे खालामनो हगारहरनाया जुदि नंथारगौब्ला दिनैथ' आंनि मुङा फैनांगौ दाबो गोदानै जुदि दाबो फोथायाब्ला दाबो जुदि सार्भे खालामारोब्ला रिपर्टखौ खिन्थु आंनिखौ बांसिन मोनगोन आरो आं बुंनाय बाथ्रा नङा रायजो राजानि गासै जिखिनि आं गामि गामि बेरायना जिखिनि रिपर्ट मोनबाय बेखौ मोननानै बाथ्राखौ आङो बुंनाय जादों आरो बेखिनि बाथ्राखौ जुदि नायनो लुबैदोंब्ला बा नंगौना नङा बेखौ जुदि जोंनि रायजो राजाफोरा जुदि आं बुंनाय बाथ्राया नङाब्ला बिदि जुदि माबाफोर कनफिउस दङब्ला दाबो गामि गामि थांनानै सोंनानै नायब्लानो मोनगोन जे रियेलि मा जाना दंमारो बा रियेलि माबा नंमारगोन ना नंमारा आंखौ लुबैदों ना लुबैमाराखै बे बुस्थुखौ मोनथिगोन आं बेखौनो बुंबाय जुदि रियेलि जुदि सार्भे खालाममारदोंब्ला आंनि मुङा फैनांगौमोन आं बेखौ सानदों गोथौ दुखु मोननाय थाबाय दुखुआथ' आंल' नङा दुखुआथ' बयबो मोनगोन जाय माने जायखौ हास्थायना दंमोन जायखौ हास्थायदोंमोन बे हास्थायनाया जाफुङासै आंल' नङा दिनै आंनाथ' मबाइलफ्रा अन दंबावो खायसे जायफोरा टिकेट बिनानै मोनाखिसै बिथांमोननि फना दिनैबो नै दा समसिम मबाइलफोरखौ अफ खालामजोबना लादों अब्ला सानना नाय जों बेसे दुखु मोनदों नोंथाङा सासे तामुलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन नोंथाङा रिजिगनेसनफोरखौ होबाय आङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट इउथनि इउपिपिएलनि आं अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो लोगोसे बिदिनो आं जोंनि एक्सएनडिबि वेलफेयार एस'सिएसननिबो आङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आरो आङो जोंनि बिसा बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएसननिबो आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आङो प्रेसिडेन्ट थ' आङो गासै जिखिनि जोङो मावबोनाय बेखिनिखौ लानानै नायोब्लाबो रायजो राजाफ्रा बुजि मोनगोन जे आङो रियेलि आं खामानि मावनाया आंनिया जायो ना जाया बा आं माबायदि खामानि मावो रायजो राजाफोरजों आं बेसे गोथौवै रायज्लायलायो ग्रासरुट लेभेलजों आं बोरै बेखौ रिसार्च खालामोबा मोजाङै जुदि सार्भे खालामारोबा सारमोना बा जोंनि गोजौनि इउपिपिएलनि जायफोर सेन्ट्रेल लिडारफोर दङ बिथांमोना मोनथिगोन बेखिनियानो